भाई मुझे माफ कर दो, मेरे को गलती हो गया। बाबूराम से पंगा लेने का सजा सिर्फ मौत है। राजा फै गुड जब साला बे उखिलफ्रा मा सानोथाय फिसा फिसौ दायखौनो गिदिर लांनो लुबैयो। राजा आहा नोंनि सायाव जोबोद फोथायनाय दं आरो आं सानो उननि खामानिखौबो नोंनो हेन्डेल खालामगोन होनना। खोथा होननानै मावफुंनायासो राजानि गुबै धोरोम। राजाजों खोथा होननानै जाय मावफुङा बेखौ आं फोजोबो। मिथिगौ आं राजा मिथिगौ। खोथायाव दं जिबौआसो जिबौनि आथिंखौ नुयो होनना। थिग बेबादिनो नोंनि आं गासिबो मिथियो। जेखि जाया आं नोंजों संसारनि सुख दुख रायलायनो फैयाखै। सरि बेगा हरदो। राजा थाबैनो लोगो मोनलायफिनगोन। राजाया थियारि दं, रांखौल' जमा खालामदों। गरम मा मोखां सोम नोंहा मा जादों? आदा आइनि लोमजानाया हामाखै। डक्टरा बुंदों अपारेसन खालामनांगौनो। गरम गोसोखौ हमथा फंबाय।
अपारेसन खालामनांगौमोनथ' डक्टरा नों अपारेसन खालामबानो जाबाय आदा अपारेसना बेयाव नङा सिलिगुरियावसो लांनो थिनदों गरम नों दुखु दाजा नोंनि बिमायानो जों बयनिबो बिमा जोंनि गेजेराव जेखि जाया मानो नैबे राजा दं खुलुमबाय आदा दे राजा नै बाबुराम फन हर राजा सासे रिपर्टारा आंखौहाय खौरां बिलाइयाव फोसावनो नागिरदों बेखौ एसे सिगिनांगौ आङो नोंनोहाय बेनि फट'खौ वाट्सएपआव हरगासिनो नोंनि रागा थियारि दंखायो अके राजा नोंसोर आंखौ मा खालामनो सानदों आं मिन्थिगौ नोंसोरखौ बाबुरामा थिनहरखादों नाथाय खोनासं राजा बाबुरामनि जाय खामानिखौ आं होबथानो नागिरदों बे खामानियाव सुबुं माहारिनि जिउ खहा दं आं बुहुद खम रायलायो नाथाय एक्सनखौ बांसिन मावो सोरनिबा जिउ खहा जानायजों आंहा जेबो लोब्बा गैया आं बुंदों गाबोननि निउसाव नों होनाय खौरां आं होनो मोननाय नङा नाथाय आं होगोन जायनि थाखाय रोजा रोजा सुबुंफोरनि जिउ खहा दं बेखौ बोरै जाफुंहोनो नाय रिपर्टार न'खर आरो गावनि जिउखौबो एसे अननाय था आरो गिनाय सोलों मानो गिनो आं मानो गिनो आयेननि बेरेखा हाबा मावनानै दोननाय बे बाबुरामखौ मानो गिनो आरो नोंसोरो बिनि खिजायै जायै खर' गाज्रि जाजोब्बाय ओइ रिपर्टार मानसिखौ सिनायाखै नोङो हगार हगार मा खालामनो सानदों नोंसोर आंखौलाय नोंसोर बेयाव लोङै जायै थाखा फैसा बिलाबायनो लाजिया नोंसोर हे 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 ओइ सिख्ला सोर नों पुलिस नामा सिनायदों नों जों सोर ओइ मासि गरमलै नों थारगुजोसो नामा थौ दादागिरि थाथ' आदै आंबो थांसै औ दे थांदो आदै जेबो गिनाङा आं दं बिदिब्ला आंबो थांसै औ अन्जु सोरबायदि मानसिजों दाय खालामना लाखोनो माखौ गिनो गिनायखायनोथ' आइजोफोरनि सायाव अयथासार खालामनो बोलो मोनो जोंबो जोंनि पावारखौ दिन्थिनांगौ फाग्लि बे ओनसोलनि दनसो बियो मा बेखौ राजा बुङो राजा सनाथि थु थांसै माबाथु
माखौ सानबाय थाखो खामायनायाथ' जाफुङासै बाबुरामा सोंहरोबा मा फिननाय हरनो हागोन आरे बेखौ माबा मोनसे रायलायदो ना नङाबा दा आं गावखौनो आघातसो खालामना लानाय जागोन नै बाबुरामा फन हरबावबायसो दा मा होनना फोरमायबावनो दे मा नों बेखौ माबा मोनसे बुंनानै सामलायथ'नो हाया नामा थगायैया गोबाव जाबाय माबा मोनसे बुंनानै थगायनांसिगोन हेल' राजा बुंलाय मा जादों नोंनि प्रब्लेमखौ आखाइ खबगासिनो सल्भ खालामना होगोन जों औ माखौ जिंगासिदों नोंलाय मा बे सिख्लाखौ मोजां मोनबाय नामा नोंलाय रघु आं गोबां जायगा गिदिंबाय गोबां बायदिसिना नुबोबाय नाथाय मोनबो जिरादानो आंखौ गोसो बोदोर खालामनो हायाखै नाथाय गिबि खेब बियो आंनि बिखानि लांदां बाला हामायाव समायना आगान गालांबाय आंजोंबा बबा बिसोरजोंबा फाफ्लियाव आखाइ होलायना मिनिगुसिना तात चुप राजाया दिनैसो जोबोद मोजां मिनिदों गोबाव समनिफ्रायनो बिनि मोखाङाव दिनैसो मिनिस्लुनाय नुनो मोनदों जानो हागौ बिनि मिनिनाया माबा मोनसे इसारा होदों होद बारहो इसारा थिसारा बाबुरामा लोगो हमनो लिंहरदों मा बुङैयो बुङैबानो जाबाय आं जेबो मिथिला थाबैनो बे सिख्लानि खौरांखौ ला आंनो 1 घन्टानि गेजेरावनो बे सिख्लानि डिटेल्सखौ नांगोन आं मा बुंदों मा रायलायदों नोंलाय सोर सिख्लानि बाथ्रा बुंदों नोंलाय है नों जेबो मिथिया है फन खालामलाय दे होनबा ओहै मोनबायना बबेनि बुंलाय बहानि बियो टिपकाइनि सानसेबो न'आव थाथारला बे गथ'आ बहा थांनानै मा मावहैयो देवान जाथारबाय बिमा एसे खेल लादो बेखौ न'निफ्राय दावगारसै नै सोर फैलायखो रलाय आं नायलाय मा हाबनो हागोन ना फै हाबफै राजा जिरायदो राजा बियो उन्दै गथ' जेबो बुजिनो रोङा जों बिमा बिफाया बिनि जानानै निमाहा बिबाय बेखौ निमाहा होदो आंहा नोंसोरजों रायलायनांगौ जेबो गैया बेजोंसो जोंजों रायलायबा जाया होमबा नोंसोर जेबो दाय मावाखै नोंसिनि फिसाजो मा नाममोनलाय उनजुआसो हा उनजुआसो आंनि बिखा गेजेरजों बोहैबाय थानाय सोखांना थानाय बालाहामायाव समायना आगान गालांबाय आंनि दान खोमसि जिउआव पुर्निमा अखाफोर जानानै सोरां होफैदोंमोन थारमाने आं उनजुखौ मोजां मोनबाय नों गावखौनो साननानै नाय राजा नोंजों सोर हिन्जावा हाबा जागोन आरो सोर बिमा बिफाया नोंनो फिसा हिन्जावखौ हरगोन नोंदि सासे जोबोद गिथावना मानसि बे मडार्न जुगाव दानि बांसिन सेंग्रा सिख्लाया बिमा बिफानि गोसो बायदि हाबा जाला जेब्ला मोजां मोनलायो अब्ला सोर गुन्दा सोर सिखाव सोर हारसा सोर बांगाल रावबो सिनाया रायज्लायनाया गोबाव जाबाय उनजुखौ नोंसोर लिंहरनो ना आं बिनि रुमसिम थांनो रायलायहैनो नाङा आं लिंहरसै र' उनजु आइ ओजों फैथ'नाय आयौ बेयाव बोरै सफैखो दासो फाग्लि साना हौवा दादागिरि देखायनाया गावथार जाबासो उनजु थौ हाय एक्सकिउज मी उनजु आंहा नोंजों पार्सनेल खोथा दं पार्सनेल मानसिफोर गोनाङाव रायलायबा जाया होनबा बेयाव रावबो थानो मोना नोंजों आंजोंल' रायलायगोन मा थानो मोना
मा थानो मोना जा रायलायनांगौ जों गोनाव रायलायखा रायलायथोंसै बिफा जेबोल' दाजाथोंसै फैदो आंनि खामानिखौ नों गेजेराव फैनानै फेलें खालामदों राजानि हेंथा मावग्रा रावबो थांना थाया हिर'गिरि दिन्थिनो फैदों हिर'गिरि दिन्थिनायनि फिथाइखौ लादों नोङो प्लिज आंखौ दागो आंखौ निमाहा होदो प्लिज आंखौ जेबो दा खालामसै प्लिज आंखौ निमाहा होदो आं गोरोन्थि मावफ्लांबाय अन्जु आया माथो सिमांसो नुदोंमोन आंलाय आखाइयाव जेबो लायाखैथ' गैयाथ' आं जेबो लायाखै नों मारगौ होमब्ला सिमांसो नुमारदों आङो फाग्लिनो आं बांद्राय गिदिं गिदा बाथ्रा रायलायनो रोङा आं नोंखौ मैया नुजेननायनिफ्रायनो मोजां मोनबाय 5 मिनिटनि गेजेरावनो आं साननाय हनाय जानाय लोंनाय आखल आखु गासैखौबो आं सोलायजोब्बाय बिनि फिननायखौ नों उनाव होब्लाबो जागोन आं सानग्रोनांगोन बिनि फिननायखौ उनाव हो माथो मानसिया गैलालाय अन्जु आइ नों जेबो जायाखैथ' आइ ओहो जेबो जायाखै नाय जेबो जायाखै नों जोंनिखौ मानिया ना aku dah boleh ya ha cikgu dah dia. Aku cikgu dah mau apa nak? आयौ फाग्लि थौ लामाया हंगार खोनासं आं गुरै बुंबावबाय आंनि लामानिफ्राय गोजान जा बिराद गिदिर दन सानदोंना नों गावखौनो गाव मा नांगौ नोंनोलाय जों सादा सिदा मानसिफोरखौ एसेबो गोजान थानो होनो हाया नामा बुं नोंनो आंनिफ्राय मा नांगौ अन्जु आंनो नोंनि अननाय नांगौ नोंनो आंनि अननाय नांगौ ना आंनि सोलेर नांगौ ना आंखौ हाबा लानो ना साननैसोनि थाखाय गेलेनो गावसिनि गाज्रि राज सालायनानै बयखौबो मेगनाव मोदै खुगायाव खदै खालामग्रा सासे पाप्पिसो नोंहा जुदि गोसो दंथारोब्ला ला नोङो गावनि गोजोननाय ला